माथुनो नै मा होनो एक्सा गायना गालांनाय बिबारखौ नै खुन्थि दोनानै मोजांसो खालामबावबाय मालाय बेयो एक्सा नुबाय तो हेलो लोगोफोर गुड मर्निं होननांसिगोन ना मा बुङो गोदान मोनसे भिडिअ'आवथ' गाइस नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनो आङो नोंथांमोननो सिगाङाव देखायदोंमोन आङो एक्सा गायना गालांनाय बिबार होननानै बैयाव ओमफ्राय गोबाङानो देन्जार देन्जार कमेन्ट हरदों दे बेना हिन्जावा नुबाथाय उनाव नोंना बेखौ फुना गारहर मागोन होननानै थ' एक्सुवेलि माबायदि जादों नायदो थ' बे मिन्थिदोंना मिन्थियाखै मिन्थिला फार्स्टआवथ' आं खिन्थु खिन्थाखादों खिन्थानायलाय ओमफ्राय मानसिया जेबो रागाबो जोङाखै मा खालामदों नायदो एक्सा गायना गालांनाय बिबारखौ जोबजासिम नाय लोगोफोर दे मिन्थिगोन होमबाना दे माखौ मा बिबार बेलाय बे सोर गायनाय सोरनि एक्स गायनाय आंनि एक्स माबे माबे बियो सोर गायनाय एक्स गायनाय नामा बेखौ मादैयासो गायस्लायनाय गालादों एक्स गायनाय हा मा होनदों फुला मा बिलाय गायस्लाय लोगोफोर बे फुलखौ नोंथांमोना मिथिखायो सिगां भिडिअ'आव नुखादों एक्सआ गायना गालांनाय बिबारमोन आरोना ओइ बेलेग जायगायाव गायदोंमोन ओमफ्राय बेखौ जोंहानि मादै सासे फैनानै गायस्लायनानै बेयाव दाननानै गायना गालांबाय आरोना बेयाव दिनै फार्स्ट टाइम नुदों नोंथांमोना एक्सप्रेसनखौ नायदो बेनि मोखांनि रिएक्सनखौ माबायदि लोगोफोर नोंथांमोना सिगां कमेन्टआव हरदोंमोन ना उनाव नोंनि हिन्जावा मिथिबा फुना गारहरगोन बे होननाया फुना गारहरगोन नोङो थादोंसै ने फुलसोलाय बेलाय बे मानसि नङाना मानसि होनबालाय मा खालामगौमोन मानसिखौबो जेबो खालामानो आरोना लोगोफोर मालायखौ मानो खालामथ' आरो ने बे मानसि बे गारदोंखांबाय बियो बे एक्स गैला बे नामा मा थुनो मालाय बे बिबारखौ माबा गन थुनानै सिदासो खालामनो ओंखारबावबाय बियो नोंथांमोनहा बुंनो मोना फुनानै गारहरगोन होनना बुंनाया आंनि हिन्जावखौ नोंथांमोना माबायाव भिडिअ'आव बुंगासिनोमोन सिगाङो गन थुनानै मालाय मोजांसो खालामना होनो ओंखारबाय बिबार बारदों बेलाय बिबारसो ना होनलाय दे हामा ने लोगोफोर गन थुनानै मालाय सिदासो खालामना होनो ओंखारबाय माबायदि खालामनो हा सिदा खालामगोन होमबालाय थुदो नोङो बेखौनो दे दानदो गना दानदो थाबनो दानदो मावथिलै आंना हिन्जावा लोगोफोर देन्जार मावथि नै एकदम मा खालामनो नागिरदों नोंथांमोना देखायनि आङो मा खालामनो नागिरदों बेखौ मा खालामनो ओमफ्राय गन फुनानै गारनो गोसो जायाखै नामा फुलसो नामा नायलांबाय था लोगोफोर बिराद मावथि बेयो नै मावगासिनो खामानि देन्जारसो ने बिदिनो देन्जार जानांगौ बिमा मावथि जानांगौ होनलायदो खामानि मावनायाव एक्सपार्ट दै लोगोफोर डाइरेक्ट बुंखायो आङो देन्जार बे खामानि मावनायाव एकदम थिख्लिख्लिनो बिराद मावबाय थानो हायो आरो खामानि थगाया आङो बे मोनसे बाथ्राखौ लोगोफोर बिराद मावथि एकदम बिराद मावो आरो बेनो मावजोबखायो खामानि माखासे आदथा फुंनिफ्राय न'बा साफा खालामनायजों लानानै संनाय खावनाय मा मावलाबाय थायो मानसिया दल थाया आरोना एकदम बिराद मावो मानसियालाय खामानिखौलाय बासिनो हाया मावथि हिन्जाव लाबोबाय आङो मावथि हिन्जाव लाबोबावबायथ' आरो मोजां बावसो
खाफाल नांगोनलै दे मावग्रा हिन्जाव बिराद मावथिलै लोगोफोर नै मा होनो एक्सा गायना गालांनाय बिबारखौ नै खुन्थि दोनानै मोजांसो खालामबावबाय मालाय बेयो एक्सा नुबा मोजां खालामबावदोसो होनलायदो आरो मोजां बानायबावबायसो नै निथिं नायदो खनसे लागाव बिमा लागाव बिराद मावथि मानसियालाय बासिनो हाया होननांगोन लोगोफोर मानसिफोरा सानगासिनो ना फुना गारबोनो गोसो जायाखै हा मोजां होनबालाय लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव देखायबाय आङो बेनो बे एक्सा गायना गालांनाय फुलखौ सिगां कमेन्ट हरदोंमोन नोंथांमोनहा बे नोंना हिन्जावा नुबाथाय फुना गारगोन बे होननाया गारवाखै मालाय एकदम खुन्थि दोनानैसो मोजां बिबार बारनोसो बानायना दोनबावबाय जायगायाव ना रागा जोंनो ओंखाराखै ओमफ्राय लोगोफोर बेनो दिनैनि भिडिअआ ओमफ्राय जोङो गाबोन समफोर गाबोनफोर ना गाबोन आलासि जानो थांसिगोन चिराङाव सान्थिपुराव गाबोन आलासि जानो थांगोन दे लोगोफोर चिरां सान्थिपुराव ओमफ्राय बे मालाय दिनै गायलु गायला बिबार माबा माबि नायसोदों